Hello लोगो नोंथांमोन नै दिनै जों मोनसे जायगायाव दं बेनो जाहैबाय जोंहा दिनै गेवलांसा सान मिरु बाथौ धोरोमारि आफादजों खुंफुंजानाय मोनसे बोसोरारि फुजा बेनो जाहैबाय गेवलांसा सान बे गेवलांसा सानाव जोङो फुंनिफ्रायनो रेडि जानानै ओंखारबोबाय दा जों सौफैबाय जायगायावनो दा हाबनो बयबो रेडि जानानै थाबाय जोंबो ज' सौफैबाय बयबो रेडि जानानै फैजोब्बाय सौफैजोब्बायानोसै हाबनो रेडि जाबायानो बयबो जों रेडि जाबायानो फैनो सौफैबाय हाबसिगोन दा आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों
गेवलांसार आर'जआ जोब्बाय बे आर'ज जोबखांनायनि उनावहाय जों मन्दिर गोदान लुनायखौ जों नायबाय बिनिफ्राय मन्दिरा हाबायानो गाहाय मन्दिरा हाबायानो बिनिफ्राय भिथि दंबावो बे दङ बिनिफ्राय गोजौनि गासिबो खामानिया जोबजोब्बाय वालनि खामानिया जोबजोब्बाय बेनिफ्राय भिथि आरो माखासे साइड डेक'रेसन दंबावो नैबे जाहैबाय बायह्रानि नुथाय बायह्राजों नुथाय माबायदि नुयो बेनो गोजौआव सिजौनि सिरिबा बेखौ दिन्थिनाय जादों बिनि उनाव जों दान्दिसे फिसालाखौ लानानै जुरा गाखोबाय दान्दिसे सम बेखौ जों रंजाहोबाय गेलेहोबाय जुला गाखोनो मोनाखैमोन बियो गाखोबाय रंजाबाय आरो बेनिफ्राय गोसोखौ मोजां मोनदों बियो गाखोनो मोननानै गाखोबावगौ होनबाय थादोंमोन नाथाय जोंहा सम गैया बेनि उनाव जों बयबो गाव गावनि न' फारसे रावना होनो ओंखारबोबायानो मानोना जोब्बाय बेवहाय आर'जआ दा बयखौबो लोगो मोनलायनानै आरो बयनिबो मोखां नुलायनानै एसेबाबो गोसोआव गोजोननाय नांदों दा नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ आरो नेक्स्टआव लोगो मोनबावगोन।